फिसाजोनि जिउ गोमानायखौ गोसोखाङै खाङै जोनोमगिरि बिमाया दिनै जिउ खोमालांबाय। मन्जु बसुमतारिया फिसाजो सात्रिनि बसुमतारिनि जिउ खोमानांनानै लानायनि गुबै जाहोनखौ सानै सानै दिनै हरखाबै जिउ गोमालांबाय। गरेस्वर थानानि बेन्दोंआव थानाय नावखाथा जाब्रांफारा गामिनि थांनाय 2022 मायथाइनि 28 अक्ट'बर खालारखालि कटन मुलुग सोलोंसालियाव फरायनानै एमए थाखोखौ उथ्रिसार जानानै गुबुन मोनसे सोलोंथाइ लाबाय थानाय समावनो हरखाबै गावनि जिउखौ गावनि थाग्रा खथायावनो जिउ फोजोबनानै लानाय सात्रिनि बसुमतारिनि जिउ गोमानायखौ सानै सानै जोनोमगिरि बिमायाबो दिनै हरखाबै रुंसारि जालांबाय होननानै फोरमायदों नखरनि सुबुङा। बिनि अनगायैबो नखरनि सुबुङा फोरमायदोंदि सात्रिनि बसुमतारिनि बिमाया नखराव रावबो रां खामायग्रा गैयैलाय गोबां समनिफ्रायनो गोबां रोखोमनि बर'नि इन्दि सि दानानै फानबोबाय थायोमोन आरो बेजों गथ' सानैखौ गेदेर गोलाव खालामनानै गोजौ थाखोसिम लेखा गोरों खालामदोंमोन। बिनि उनावबो हरखाबै फिसाजो सात्रिनि बसुमतारिया गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय आरो जिउ फोजोबनानै लानायनि गुबै जाहोनखौ साननायजों लोगोसे गाव दुखु खस्थ'जों सि दानानै फानना रां मोननो थाखाय बेफोर जेंनाखौनो सानै सानै दिनै मन्जु बसुमतारिया हरखाबै रुंसारि जानांदों होननानै फोरमायदों। मा जादों दिनै जाथाया? आच्चा, नोंथांमोननि चेनेलखौ आं गिबियाव आंनिफ्राय बरायनानै लाबाय। आच्चा, दिनैनिफ्राय 3 माससोनि सिगाङाव गुवाहाटि इउनिभारसिटियाव फरायनाय सात्रिनि बसुमतारि, सोमोन्दोआव आंनिनो फिसाजो जायो, बियो दिनैनिफ्राय 3 माहनि सिगाङाव गुवाहाटि नोगोराव फासि लानानै थैनानै थांबाय। बिनि दुखु दाहायावनो बिमाया सैज्य हायियाव नै दिनै आरो थैदों होननानै आंनिफ्राय आं बुंनो लुगैयो। आङो न'नि हिसाबै आं मायंला मिथिनायाव बिथाङा फिसाजोखौ जोबोर अनोमोन। खस्थ' खालामनानै एसे एनै हि दानानै फाननानै रांफोरखौ फिसाजो फिसालाफोरनो बेबायदिनो हरोमोन। दिनै बिनि फिसाजोआ हरथादै इमान रोंखा राखा गोरों जानानै थैनायाव बियो बिराद दुखु थादों। बिनिफ्राय बियो मा कारनाव थैनो हागो, बिनि मोनसे मोजां जास्टिफाइ नागिरनानै गुवाहाटि दिसपुर थानायाव एजाहार होदोंमोन। दिनै 3 माह बारलांबाय, दिनैसिम बिनि मोजां फिथाइखौ मोननो हायाखिसै। बियो बिनि दाहायावनो बियो गावखौ सानस' हायियाव ब्रेना खामानि जाया जालांदों। मैया बिराद गोसा जाब्रबनायाव हमनानै मानसिखौ लाखिनो हायाखै। बिदि अबस्थायाव बिखौ रङिया हस्पिटालाव भर्ति खालामनाय जादोंमोन। ओमफ्राय रङिया हस्पिटाला हरावनो बिखौ ट्रेन्सफार खालामना हरनायसै बायहाटानि खाथियाव। ओमफ्राय दिनै फुंनि 6 बाजिसोआव रुंसारि जायो। आरो आं खोब बिराद दुखु मोनदों। आं बुंनो लुगैयो, सात्रिनि बसुमतारिनि बिमा मन्जु बसुमतारिया फिसाजोनि दुखु दाहायावनो थैदो। न'आव रावबो गैला, रावजोंबो फोरमायलायनो मोना, हारसिं बहुद आखाजों फिसिदोंमोन फिसाजोखौ। दिनै फिसाजोआबो थैदों ना थैयाखै, बेयाव सोरनिबा आखाइ दंखायो। बियो सोरनिबा माने ब्लेकमेलिं खालामनायाव थैदो। बेनिखायनो लेटलिबाबो आंनि मथेबा जास्टिफाइखौ मोनोबा जा गोदोरफोर सोमोन्दोनि बायद' मन्जुआ इनि जिउमाया सान्थि मोनगोन आरो आं फोथायो आरो। गुबै जाहोना जिहेतु बिमाया जिहेतु थैबाय होनना बुंदों, मा जाहोननि थाखाय जिहेतु जेन बेरामजों थैखो? बिमायाथ' बेबायदि बेमार गैफेरा। आरो गामिनि रायजो राजायाबो बुंगोन, जोंबो बुंगोन, बेमार गैखाथारा। बियो बि फिसाजोनि दाहायावनो थैदो होननानै आङो बुंनो नागिरो। बिनि खामानिया जाया जालांबाय आरो जेनेबा ब्रेना। दिनैनिफ्राय आंखौ 10 दिनसोनि सिगाङाव फन खालामदोंमोन जे उदैफोर फैसा दोङोबा आंनो 3000 थाखा नांगौमोन दरमा मोन्दोबा होननानै। ओमफ्राय आं बुंदोंमोन, आंहाथ' दरमाया जोब्बायनो होननानै। दे थेवबो फाय, नङा नोङो बुं, फैसाखौ होगोन होनबासो आं थांगोन, दे फाय होनबा नों होननानै आङो बिदि लिंहरनानै आङो 2000 थाखा हरदो। आं दा नोरैबो बुंनो लुगैयो, बियो आङो जोंदो फनाव जायो मिथियो, जोंनोबो मोनसे मोननै बुंदो, मानो फैदोंमोन होनना बुङोबा बि बुङो, आं हि दानायनि हि फाननायनि फैसा मोनो होननानै। बियो हि दानानै फानो, साब्रै खाबा मानसिनियाव बियो फैसा 4000, 5000 बेबायदि फैसा मोनो। बियो बेबायदिनो मा इन्दि हि दायो। ओमफ्राय दिनैनिफ्राय बोसोरसेसोनि सिगाङाव फरेनारनि मानसि फैदोंमोन जोंनि गरेस्वर दिमाकुसियाव दावबायनो। बेयाव बिस्वजित सारा बिथांनि न'आव सोखननानै गुबुन हादोरनि मानसिफोरखौ नायहोदों आरो बायनाबो लांदोंमोन। बियो खसा खौरां। बियो उदैनिफ्रायनो सि दाखायो आरो मोजां मोजां कुवालिटिनि सि दायो। बियो गावखौ फोथायनानै बिसास खालामनानै मोजां मानसिनो फानो, बाखियाव होयो, बिनिफ्राय बि फैसाखौ मोना। बेफोरबो टेनसन बियो जे आं इमान खस्थ' खालामनानै हि दायो, गथ'नो फैसा हरनांगौ, आं सोरनिफ्राय बिना मोननो, आं मोननो थासेयावबो मोनालासिनो आं गुबुननिफ्राय धार खालामनो गोनां जायो। बेफोरो मेन्टेलि बियो हामा जादों। फिसाजोदोबो शेयार खालामनो हालिया, फनजों रायलायनो गैला, बिबो आंखौ दुखु होबाय, बिबो थैबाय। जायखिजाया फिसाजोनि दाहाव बि थैदों होननानै आङो बुंनो लुगैयो। बेखायनो बि फिसाजोआ मा खारन थैखो बिनि जास्टिफाइखौ मोनबा हामगौमोन आरो। सि दायो होनना बुंदों, फाननायनि गोबां फैसा मोननो दङ होनना बुंदों, ओरैनो बेसेबांसो फैसानि मोननो दंमोन बिथाङा? खोब गिदिर फैसा नङा, फानो बिदिनो फैसाबो मोनो, थेवबो आरो आं मिथिनायाव खाथै खाथाम खाब्रैसोनि फैसा मोननो दोङो आरो। आं मुंखौ लाथ'लिया, गोनांथार जायोबा बेखौ प्रमान होगोन सोर सोरनिफ्राय फैसा मोनो। खारन जों बिसोरदो सोङाखैबो, बे जोंनो बुंना गालांदोंमोन आरो जे हि दानाय फैसाखौ मोनबा नोंनो फैसाखौ बेक खालामना होगोन दे, बेबायदि आरो। दायो मा बुङो बे जिहेथु बिथांमोनखौ मा खावलायनो लुगैयो दायो, आरो पुलिस प्रखासनखौ मा खावलायनो लुगैयो? आङो जोबथारनायाव गुरैयै प्रखासननि सेराव आर'ज गाबो जे सात्रिनि बसुमतारिनि।